So, halo Raizerfoor, ang Pabongsa Bosomtari ada nonton nagasino nga ang channel I Love Pabongsa. So dini nonton po aku ang pink cap siba borai bobai. Dini tangan mane ang nih ise gannai jemnai ni khosal nagan mane shopping खालामनांगोन. बिसोर सानैयाबो आंजों थांफागोन बिसोर सानैया माने आंनो ड्रेस नायना होगोन आंथ' माने मोजां नायना लानो रोङा नालाय माने नाना गोरलै एकदम बेबायदि माने टाइमाव जुदि ट्रेन फैना होयो माने एकदम हामा नाङो गोसोखौ दा ट्रेन गाखोनो मोनियाथ' बिराद गोबाव जाखाबाय 1 year माने जाहां-जाहांआनो जाबाय आरो बेबायदि माने ट्रेनावथ' गाखोनो मोनाखैनो आरो बिदिनो जुदि बेबायदि रेड माने गेट बन्द जानाय नुब्ला बिराद माने रागा जानो ओंखारो एकदम बेबायदि माने गेट बन्द जानाय नुब्ला नै बिथाङाथ' आरो गन्थं सन्थं गोलाव जालायलाङो नै जा आमायलाहानि गारि फैबाय मामा गारि सुक सिगाङो माने आइ बाबाया ओरैबायदि होनना थगायोमोन जे आमायलाहानि गारि आमायलाहानाव थांनो होननानै गेटखौ खुलिनाय लोगो लोगो माने मानसिफोरा ओरैबायदि माने सालायनाय होयो जे बे जि गेट दङ बे गोलैहां जानाया बे जुदि बोरैबा गोलैना होयोना थांखागोन माने दायो मोनफैबाय माने कुक्राझाराव मोनफैबाय कुक्राझाराव आरो खिन्थु कुक्राझाराव बाया जोंनि मोनसे स्पेसियेल दखान दङ जेरावनोखि जोङो जोंनि जायखिजाया माने हौवासाफोरनि थाखाय माने बेस्ट दखान बियो नोंथांमोन दिन्थिगोन जे माबे दखाना हौवासाफोरनि थाखाय बेस्ट दखान बे भगबान ओरैबायदि हरन दामोना दायो जोङो मोनफैबाय जोंनि टार्गेटआव आरो बेनो जादों जोंनि माने टांला एरियायाव माने जेन्ट्सफोरनि थाखाय बेस्ट दखान आरो दायो हाबबोबाय सिङाव नायनोसै मा लानाय जायो नङा होमबा बयनिख्रुइ खम दामि लंपेन्ट नागिरदों माने आं दिनै नै मोनदोंबा अरे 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 माया गानदो अरे गद' गाना बाबु गद' गाना बेखौ जानजियावसो गाननो जानजियाव Sekin, tes naik kan nih. Hijau sama nih, Ju. Parlah. Tes sabar kenapa deh? Marah jangan tiba. Gambar bel. Aking ini friend ini, Korean. Apa? Roshan ada. Sen Maria kin le. Makalagan. Naik di menli. Bel thela di sini. Ang ni takai dayo mane solan nanggo. Longpen naik bay, ada t-shirt naik bay. Malah dah. Salah dah. Nih. Jengna. Benar. Naik rado. Wasabi takai best nih nih. Wasabi takai number 1 best. Kalau biasa na bay. Jenso kan. Ada nih. Dayo lah bay. Jun pitang ada pak? Nang lagi rado mana bay? Bay tang saja. Bye. Thank you. Dayo lah bay nih. Karena sih. Mana irat mana bay? Ada नैबे जादों टंलानि नैजों दङ नायका दालां आरो बेनि सेराव दङ नैबे दखाना आरो बेनो जादों माने जोंनि थाखाय माने बेस्ट आरो माने बे दखाना स' लाबाय नै दायो थांलायनोसै हा इबारे जानायनि खामानि दायो माने नै लाखांबाय नै आरो दङ जोङो माने रोड साइडआव स्ट्रीट फुड जागोन जोङो दायो स्ट्रीट फुडआव हाबगोन माने फुटपाथ बेफोरबायदिनो माने नै लेग पिस अर्डार होदों याव लेग पिस अर्डार होदों आरो जागासिनो बेजों सासेया जागासिनो आरो नै मोनसे जायगायावनो माने रानना जानायनि मजायानो बेलेग बोरमानि बोरमा सब हारा ना माइलाय हारा नङा लावथिसो Oh my god, leg piece जानाय बायदि नुदो मटन शप खामबाय हाथायाव leg piece ना मायो गनसो गोरला बेसेबां गनसो हाला नङा थैबायलै बेसे मा जागोन leg piece माइलाय आथिं piece leg piece leg leg piece nih ke siapa ya? Kepen nih. Tangri kebabnya. Tangri kebab. Nih. Chicken leg piece. Dari apa?
পুরা মানে জানাও ব্যস্ত नै আর বিটো বি তামাম বিজি आंबो बसे बिजि नै हाराबाबो गाराखैलै आसोला नै आयो बायनाय बुस्थु नामा दायो जाखांबाय माबाय आरो दायो मोनसे जिनिस बायदों बेनो जाहैबाय नैबे सुशान्तनि थाखाय सेसा दोननो माने नेट लादो पेजरा बानायनो थाखाय आरो दायो थांनायनि टाइम स' दायो थांनो जाबाय बाइकआ माबायदि जाखो टाटा बाय बाय टाटा बाय बाय टाटा बाय बाय टाटा बाय बाय